हौवाया चेयारमेन हरामारा भिसिडिसिनि चेयारमेन इयो राजेश नाम हिनजाव गदाय लानानै फैबाय सिगांनिफ्रायनो लानानै दोनखादोंमोन इयो रुम भारा लानानै दोनोमोन गोबावानो जाबाय लाबनाया बे हिनजावनि थाखायनो आंखौ बिराद बुयोमोन आरो न'निफ्राय खारगौबा नायबाय थायोमोन आंखौ बिराद खास्ति खालामो इयो आंखौ दै गुदुंजों मानि सारो बुयो आरो सिखा रुवा लानानै आंखौ गामि गामि होसोयो बुनोल' नागिरो आंहा फिसालाबो सासे दङ गथ'खौ लानानै आङो खारनांगौ जाहैयो। फिसालाया बेसे बोसोर? जोंना फिसालाया 8 बोसोर जाबाय हिनजावा बे लाबोनायल' नङा आरो दंबावो इहा सिगाङावबो जाखांबाय बियो बामोनखालावबो लानानै खारखांबाय बियो हिनजावखौ थिख्लिटलनि हिनजावा न'आव लाबोनो हाथारासै इयो दा इखौ लाबथारनो हायासै नालाय एबार क'क्राझारनिखौ लाबबाय इयो लाबोथारबाय आरो इयो बेसेबा खास्ति खालामदोंमोन इयो आंनि जि जुम सावना होजोबदो इयो आंनि बुस्थु एक'खौनो दोना इयो आरो बिमा बिफानिफ्राय फैसा दाबि दाबि लांनाय बे समावनो मबाइल गावसोर मबाइल रायलायबाय ओमफ्राय आंखौ देख्रुबदो होननानै आंनि बिमा बिफानाव फैसा दाबिना लांदो इयो एसे बुजाबाय थानो होननानै न'आव फैनानै थाफैयो न'आव फैना थाफैबाबो आंखौ लांफैयो बुयो इयावनो बुफैयो आंखौ न'आव फैनानैनो माने हरनि 12टा हरनि 10टा इ जरावसो थाबायो आरो मानसिया माने सानाव थाबाया आरो इयो ओमफ्राय खोथाया गरम खदाय गरम आरो माने दाननो होसोयो बुनो होसोयो बेनिफ्राय जों हमथाबाबो हमथाख'नो हाया। जाथाया माने बियो हिनजाव गदाय लानानै फैबाय सिगांनिफ्रायनो लानानै दोनखादोंमोन इयो रुम भारा लानानै दोनोमोन गोबावानो जाबाय लाबनाया बेनि थाखायनो आंखौ बे हिनजावनि थाखायनो आंखौ बिराद बुयोमोन आरो न'निफ्राय खारगौबा नायबाय थायोमोन आंखौ बिराद खास्ति खालामो इयो आंखौ दै गुदुंजों मानि सारो बुयो आरो सिखा रुवा लानानै आंखौ गामि गामि होसोयो बुनोल' नागिरो आंहा फिसालाबो सासे दङ गथ'खौ लानानै आङो खारनांगौ जाहैयो। फिसालाया बेसे बोसोर? जोंना फिसालाया 8 बोसोर जाबाय। बबे जायगायाव हाबा जाहैदोंमोन नोङो? आङो लावरि फारायाव। मा मावो हौवाया? हौवाया चेयारमेन। बबे दोलोनि? हरामारा भिसिडिसिनि चेयारमेन इयो राजेश नाम। मा दोलोआव? क'क्राझारनि। ओरैनो सानबेसे जाखो लाबोनाया? लाबोनाया जाबाय इयो गोबावैनो सप्तानैसो जाबाय खोमा। मा जाहोननि थाखाय होखारखो नोंखो? इ हिनजावखौ लाबनोनो आंखौ होखारबाय थाखायोमोन इयो आंखौ खारगौबा बिदिनो बुयोमोन माने आरो गथ'नोबो फैसा थाखा होआ आरो फरायनायाव आं ओंखायनो बेलेगाव थांनो गोनां जादो इ गथ'नि थाखायनो गावबो फैसा बिबाबो होआ नालाय गथ'नि फरायनायाव फैसा बिबानो बियो आंखौ आंनिफ्राय फैसा गरसेबो मोना गावबागाव फिसा बोरै फोरों आं फैसा होनो हाया इदि होननानै बुङोमोन इयो आरो आं मा खालामनो बेलेगाव थाङाबाबो आं उफाय गैया गथ'नि थाखाय आं बेलेगाव थांनांगौ जाहैदो बे बेलेगाव थांनायखौनो आरो आंखौ दा बेलेग हौवाजों थांदो बेलेग हौवाजों हाबा जाहैबाय होननानै बुंदो इयो आंखौ आं रावबो हौवाफोरजोंबो थाङाखै आं लोगोफोरजोंसो थांदो मालायनि फट'खौनो आंखौ होननानै होगासिनो इयो दा आंखौसो फानबाय दङ इयो। बेसे गोबाव आंखौ होखारनाया इयो होखारबायानो थाखायो ओमफ्राय आं होखारबाबो थाङाखैमोन ओमफ्राय आं इनि अयथासारखौ हायियाव थांनांगौ गोनां जाहैदो आङो थांनाया ओरैनो सप्तानैसो जाबाय दाननोल' नागिरो सुथारनो नागिरो आरो फुथारखुमानोल' नागिरबाय थायो इयो आंखौ बुयो माने आंखौ खारगौबा होननानै खालि बुनोल' नागिरो इयो बुयोआनो इयो आंखौ गामि गंसे सिखा जं लानानै होसोयो आंखौ गामिनि मानसिफोराबो जेबो बुंनो हाया न' खाथिनि मानसिफोराबो जेबो बुंनो हाया सोरनावबा न'आव थाखुमानानै थाहैबाबो इखौ धमखि होयो इनि थाखायनो आंखौ रावबो दोननोनो हाया आरो ओमफ्राय आं बारिफोरावनो खारना थाहैयो गथ'खौ लानानै अखा हाबाबो अखा हानानैनो जों सिजानानै थानांगौ जाहैयो गथ'खौ लानानै ओमफ्राय आं बेखौनो लुबैयो इखौ बोख्लायनानै दोननांगौ आंनो गथ'नि थाखाय माबा मोनसे होनांगौ आं बेखौनो लुगैयो लायनांगौ इखौ फिसाज्लाखौ फोरोंनायनि खोथा दङ गथ'खौ
आंहाबो गथ'खौ लाना लेंहरा इयो लेंहराखै मा मुं होनदो लाया इयो राजेश होनो राजेश नार्जारि गामिया मा गामि गामिया लावरिपारा बबे पिसिडिसिनि चेयारमेन खरामारा पिसिडिसिनि चेयारमेन होखारनायनि बे फनसनबो हराखै नामा ओहो हराखै खबर लायाखै आंखौ ओमफ्राय मानसिफोर सोंबाथाय बुङोनो आं नागिरबायानो दं बिदि होननानै प्रमद बर'निसिम माबा मोनसे खावलायबाय नामा माबा मोनसे एक्सन लादोंमोन प्रमद बर'खौबो आङो बेखौनो लुगैयो माने बिदि मानसिखौ दोननानैबो लाब गैया बेखौ बोख्लायनानै दोननांगौ आं आरो फिसाज्लानि थाखाय माबा मोनसे बिदिनो लुबैयो हिनजावा बे लाबोनायल' नङा आरो दंबावो इहा सिगाङावबो जाखांबाय बियो बामोनखालावबो लानानै खारखांबाय बियो हिनजावखौ थिख्लिटलनि हिनजावा लाना खारखांबाय बामोनखालाव बेखौ न'आव लाबोनो हाथारासै इयो दा बेखौ लाबथारनो हायासै नालाय एबार क'क्राझारनिखौ लाबोनांगौ लाबबाय इयो लाबोथारबाय आरो इयो बेसेबा कास्टि खालामदोंमोन इयो आंनि जि जुम सावना होजोबदो इयो आंनि बुस्थु एक'खौनो दोना इयो जिखिनि बुस्थु दं आंखौ सावना होजोबदो इयो आरो आंनि सना लानानै दोनदो इयो आंनि बिमा बिफा हरनायसोमोन बे सनायाबो सोंबाथाय आं गार'बाय माबाय होननाल' खोन्थायो बियो आंनो होआसै इयो सनाखौ आरो बिमा बिफानिफ्राय फैसा दाबि दाबि लांनाय बे समावनो मबाइल गावसोर मबाइल रायलायबाय ओमफ्राय आंखौसो देख्रुबदो होननानै आंनि बिमा बिफानाव फैसा दाबिना लांदो इयो 10,000 आरो उनावबो लांफैबावदो इयो हरफिनगोन माफिनगोन होननानै लाङो फैसाखौ हरफिना इयो दादागिरि खालामोमोन ओं गरम न'आव फैनानैबाबो आङो बेसे बुजाबाय थानो होननानै न'आव फैनानै थाफैयो न'आव फैना थाफैबाबो आंखौ लांफैयो बुयो इयावनो बुफैयो आंखौ न'आव फैनानैनो पिसिडिसिनि चेयारमेन राजेश नाम आंनि न'आव सानफ्रोमबो थारमाने थुमथाफा खालामफैयो फिसा हिन्जावखौ माने बुग्लुं सुग्लुं खालामफैयो अयनाय खालामफैयो सिखा रुवा लानानै दाननो होसोयो बुनो होसोयो बेनिफ्राय जों हमथाबाबो हमथाख'नो हाया जों दाखालि बावै आरो आफिखौ माने आं गैयामोन आरो टाइमाव आं गैयि टाइमाव थारमाने फैनानै माने सेखा सिमनायाव आफिनाव नांसिगौमोन आफि गेदेरनाव बेनिफ्राय गावसोर उनाव माने हमखा हमखि खालामनानै माबानानै बोखा बोखि खालामनानै दसे सिरि थाथ'दोनो बेनिफ्राय ओजोंहा नै दाख्लै बावै फैनायावबो माने आं मिथियालै आंनि हिन्जाव नङालै इयो आं नागिरालै बिदि भाषाखौ दाखालि फैनानै बुंफैदो नै दाखालि बावै खेबसेयाव बेनिफ्राय जों होनदों आरो आं रायदों नोंसाय न'खराव जुक्ति गैया माने साब्रैल' मानसै बिहाव बिखुनजोआबो जुक्ति गैया नोंबो जुक्ति गैया हिन्जाव फारसे हौवा फारसे सब जाजोबो साब्रैल' मानसै नोंसोर बिदिनो गोदाव सोराव दिन थांगोन ना मागोन बिदि होनना बुंदों आरो आं बुंनाया बेनिफ्राय इयो दिनैनिफ्राय नोंसानाव गस्ला गालालै नोंसानियाव आं फैलालै साला हक न'खौ बखिबाय थायो बिदि होननानै लाजि मोननानै हिदिनानिफ्राय फैयाखै आरो मानसिया बेनिफ्रायनो गैया नै दासिमबो गैया ओमफ्राय आंनि फिसा हिन्जावखौ खबरबो लाया दबरबो लाया नागिराबो आरो इयो बेनिफ्राय नै दा आङो खबर लानानै नागिरनानै आङो माने फैसा गारनानै नागिरना आं दा लाना फैबाय आंनि फिसा हिन्जावखौ गुवाहाटियाव बेनिफ्राय नै दा आंनि आखाइनिफ्राय मबाइल देख्रुबलायनानै इयावबो फैसा 10,000 दाबिनानै आंनिफ्राय बिहावनिफ्राय लांफैदो बेनिफ्राय राजेशआ बेनिफ्राय बे फैसा 10,000 लांनायावबो आं मालायनि खुद लानासो लाना फैदोंमोन नमा जादोंमोन बे 10 थाखा दामै आं लाना फैदो आरो 100 खुदखौ बेनिफ्राय बे फैसाखौ हरगोन होनना बुङो बे आंखौ थगायबाय थायो बेनिफ्राय आं आरो भाबि सिन्थियै दे निजिनि बिजामादैबो आंलाय मा खालामनो बिनोबो हाया दाबिनोबो हाया बिदि होननानै आङो थारमाने आं बिया जाहैबाय माने मोजांल' जानांगौ आरो आंनि फिसा हिन्जावजो बेफोरबायदियाव आङो माबा बुग्लुं सुग्लुं खालामबाय थाबाथाय जानाय नङा आंथ' बुखाया नालाय जाम्बा मानसि एख' मिथिया बेनिफ्राय आं थारमाने दा आंनि फिसौखौ आं न'आव लाबोनो लुगैदों आरो बेनिफ्राय थारमाने मोजां गाज्रि बिजिरनांगौ बेनिफ्राय खासथां खालामखानांगौ आरो खोथाया बेनो जोंनि हिन्जावखौ गोदान लाना फैदो बेनिफ्राय आगोलनो टिक्लिटलनि लाबग्रोदोंमोन आरो सिगां टिक्लिटलनि ओजोंहा लाबनायाव ओजों गुमैलानियाव न' खाथियाव हमजादो इयो लाना खारनायासैना ओजों न' खाथियावनो माने लाना खारबाय इयाव हमजाबाय बेनिफ्राय नै दा आरो जोंहानि क'क्राझारनि ना मानि नै लाबदोनो नै दाख्लै बावै आरो आंजों
गेंग्रुं जाहरनानै इनिफ्राय नै दा हाबाखौ जाबाय आरो बेबो हाबा जादों ना मादों जों एख मिथियामोन आरो नै दाख्लैबावसो आरो खोथाहरबाय आरो आंनो बिदि आरो फिसाजोखौ जाहानि फिसाजोखौ होखारबाय बुबाय थानानै दोखो दोखो बुग्लिबाय सुग्लिबाय खालामनानै फिसाजोखौ होखारबाय बै हिनजाव गदायखौ लाना फैबाय आरो इयो बिदिनो सानफ्रोमबो हक न हक माने हरनि 12टा हरनि 10टा इ जरावसो थाबायो आरो मानसिया माने सानाव थाबाया आरो इयो ओमफ्राय खोथाया गरम गरम खदाय गरम आरो माने बिथाङा चेयारमेन पदआव दं माबा मोनसे बुंगोन नामा 24 घन्टा माने गरम इयो बिथाङा चेयारमेन पदआव दं माबा मोनसे बुंगोन नामा मानदे आरो सरकारनिफ्राय आं थारमाने इनि माबाखौ बोख्लायनांगौ आरो थारमाने माबा दा चेयारमेन जानायखौ बोख्लायनांगौ आरो थारमाने इ कारनैनो गरम जाबाय दङ आरो माने टेम्पार देखायबाय दङ इ आरो मानसिखौ माने आंनि फिसा हिनजावखौ सानफ्रोमबो अयनाय बिसार खालामबाय माबाय थायो आरो बुबाय थायो आरो मानसिया इयो